खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिदिसियाव गोदानै सा द' मावफुं सोद्रोमा थिसनबावबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान मावफुं आफाद दाबाय। बिटिसि सोरखारा बर' थुनलाइ जौगाहोनायनि सायाव खामानि मावगोन बुंदों रनजित बसुमतारी। गिबि मन्थ्रिया लाइका ददियानि रायजोफोरनो अनसुंथाइ फोसावबाय। काजिरङायाव गान्दा गाग्लोबनायाव सासे जवाननि जिउ खहा। दिनै मेडाम मेफि 100 जौखोन्दो नायग्राफोरजों लोगोसे गाबोननिफ्राय सिनेमा हल खुलिफिनसिगोन। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथांफोरा मैया बुफायदों। उत्तर प्रदेशआव हरखाब लामा जाब्रबथायजों सा 10 सुबुंनि जिउ खहा। 53थि मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायाव देंखो मु 123नि देरहासार बान्था। दानिया आबुं रादाब। बिदिसियाव आरोबाव सा द' गोदान मावफुं सोद्रोमाफोरखौ मोननो हासिगोन। प्रमद बर' दैदेननाय बिदिसिनि केबिनेटआव आरोबाव सा द' गोदान मावफुं सोद्रोमा थिसननो रायजो बेंगिरिया बिथोन हरबाय। मख'नो गोनांदि बिटिआर हालामाव गोख्रों जौगाथायनि खामानि मावनो थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ आरोबाव सा द' सोद्रोमाखौ गोदानै मावफुं सोद्रोमा एबा इए महरै थिसननो थाखाय रायजो बेंगिरिनो प्रप'जेल हरनायखौ गनायथि होबाय होननानै रायजो बेंगिरिया आसामनि चिफ सेक्रेटारिनो लाइजाम हरनानै फोरमायथि हरबाय। गोदानै थिसनजानाय बिटिसिनि सा द' मावफुं सोद्रोमाफोरा जादों डक्टर नीलुत स्वर्गियारी इउपिपिएल, दावबायसा बर' इउपिपिएल, धर्म नारायण दास बिजेपि, रेवरेवा नार्जारी बिजेपि, सन्जित तान्ति बिजेपि आरो राकेश ब्रह्म इउपिपिएल। मख'नो गोनांदि बिटिआर हालामाव गोख्रों जौगाथायनि खामानि मावनो थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ आरोबाव सा द' सोद्रोमाखौ गोदानै मावफुं सोद्रोमा एबा इए महरै थिसननो थाखाय रायजो बेंगिरिनो प्रप'जेल हरनायखौ गनायथि होबाय होननानै रायजो बेंगिरिया आसामनि चिफ सेक्रेटारिनो लाइजाम हरनानै फोरमायथि होबाय। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि बरपुखुरी मुंख्लं फोथाराव खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै थुंगेबाय। 53थि बोसोरसालिया जथुम्मायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान मावबुब्लिनि थाखाय गोदान मावफुं आफादबो दानानै लाबाय। फोथायथाव सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालनि गागि आफादगिरि दिपेन बर'खौ फिन आफादगिरि आरो खनेन्द्र बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि सायख'नानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान मावफुं आफादखौ दानानै लादों। बिटिसिनि गोदान जथायारि सरकारा बर' थुनलाइ जौगाहोनायनि सायाव खामानि मावगोन होननानै खोथा होदों बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। बेजों लोगोसेनो 1 फेब्रुवारि खालि खुंजानो गोनां बिटिसिनि जर'खा जथुमाव बर' थुनलाइखौ जौगाहोनायनि बागै गोथौयै सावरायनाय जागोन होननानैबो रनजित बसुमतारीया शिलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्माखौ साननैनि हाबाफारिजों बासुगाव गयबारिनि जोहोलाव सोमला बसुमतारी गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादोंमोन। लाइका ददियानि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ अनसुंथाइ फोसावदों। लाइका ददियानि रायजो राजाफोरनो आसाम सोरखारा एकालिन 1 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम सोरखारनि स्पेसियेल पेकेजनिफ्राय लाइका ददियानि 1300 नखरफोरनो आसाम सोरखारा 1 लाख रां अनसुंथाइ होगोन। लाइका ददियानि 1300 नखरफोरा गावखौ सुंथाफिननाय आरो फसंथानायनि थाखाय 1 लाख रां अनसुंथाइखौ होनाय जागोन। बेजों लोगोसेनो लाइका ददियानि रायजो राजाफोरा फिन फसंथानायखौ हास्थायदों होननानै बुंदों गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ। काजिरङा हायुङारि हाग्रामायाव चोरां सिखारिफोरनिफ्राय हाग्रानि जिब जुनार रैखाथि होनो थाखाय थिसनजानाय हाग्रा बिफाननि सासे जवाना हाग्रानि जुनार गाग्लोबनायाव जिउ गोमादों। गं थसेयारि गान्दा हरखाब गाग्लोबनायाव जिउ गोमादों हाग्रा बिफाननि जवाना। मख'नो गोनांदि गान्दानि गाग्लोबनायाव सासे रैखाथि जवाननि जिउ गोमानाय जाथाया काजिरङा हायुङारि हाग्रामानि आगरतली रेन्जनि सिङाव थानाय सिङा केम्पआव जादों होननानै सुलुङाव मिथिनो हादों। बबेखानि गान्दानि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय फरेस्ट गार्डखौ काजिरङा बसागावनि थागिरि महेश्वर हाजरिका होननानै सिनायथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला मैया एबा सनिबारखालि मोनाबिलियाव
सिङा केम्प ओनसोलाव गावनि डिउटि होबाय थानाय समावनो महेश्वर हाजरिकाखौ गान्दाया गाग्लोबदोंमोन। दिनै मेडाम मेफि आसामनि टाइ आहम हारिया दिनै गावसिनि दोरोङारि फोरबो मेडाम मेफि फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। टाइ आहम हारिया बोसोरफ्रोमबो 31 जानुवारि खालारखालि दोरोङारि मेडाम मेफि फोरबोखौ फालियो। देग्लायबो फालिदों। मेडाम मेफि फोरबो फालिनायनि गेजेरजों टाइ आहम हारिया गावसिनि हारिनि गोदो गोदायनि जोहोलाव जोहोलावजो आरो गेदेमा सुबुंफोरखौ गोसोखाङो आरो मान बावो। मख'नो गोनांदि मेडाम मेफि फोरबोनि समाव आहमनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै आसामनि रायजोफोरनो हामलायनाय बावहरदों। 1 फेब्रुआरि गाबोननिफ्राय गासैबो सावथुनसालि एबा सिनेमा हलफोरखौ खुलिफिनसिगोन। आबुं नायग्राफोर एबा 100% नायग्राफोरजों लोगोसे हादरनि गासैबो सिनेमा हलफोरखौ गाबोननिफ्राय खुलिफिनसिगोन। गाबोननिफ्राय आबुं नायग्राफोरजों लोगोसे सिनेमा हल खुलिनो हागोनब्लाबो गाबोननिफ्राय 23 फेब्रुआरिसिमनि थाखाय मिरु सावस्रि मन्त्रालयआ माखासे नेमखान्थि फोसावदों आरो खानानै होदों। नाथाय सिगांनिख्रुइ माखासे नेमखान्थियाव गुरुं खालामनाय जादों। मिरु सावस्रि मन्त्रालयआ फोसावनाय नेमखान्थि बादियै साफ्रोमबो नायग्राफोरा हल सिङाव मास्क गानथारनांगोन। सिनेमा हलनि बाहेरायाव सुबुं जानथायखौ मानिनानै सोलिनांगोन आरो खमैबो 6 फुट गोजान गोजान थानांगोन। बेनि अनगायैबो जेराव मेराव खुदै आरो मुजुदै गारनो मोननाय नङा। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखाखौ मैया माखासे सिनाय मोनै दुथांफोरा बुफायदों। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला US हादोरसायाव थानाय साहा कलफरियानि सिटी अफ डेभिसनि मोनसे सेन्ट्रेल पार्कआव थानाय माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखाखौ बुफायदों। मोनथिनाय बादिब्ला बुफायजानाय माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखाया 294 किल'ग्राम ब्रन्जजों गायसनजानाय 6 फुट गोजौ मुसुखामोन। बेनि थाखाय हिंसायारि दुथांफोरनि सायाव नायबिजिरनायनि थांखियै भारत सरकारा गोख्रों दाबि दिखांदों आरो भारत सरकारा बे हिंसायारि जाथायनि सायाव गोबांथारै दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि 30 जानुवारि एबा मैयानि साना माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुंख्लं सानमोन। बिथाङा इं 1869 मायथाइनि 2 अक्ट'बर खालि जोनोम जादोंमोन आरो इं 1948 मायथाइनि 30 जानुवारि खालि मुंख्लं जादोंमोन। उत्तर प्रदेशआव हरखाब लामा जाब्रबथायजों सा 10 सुबुंनि जिउ खहा जादों। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला उत्तर प्रदेशनि मुरादाबाद आग्रा राजा लामायाव खुवा खुनायजों गावजों गाव नुज्लायलायैयाव गंसे गावारि बासआ गंसे ट्राकजों मोखांजों मोखां सौग्रावलायो आरो बे जाब्रबथायाव सा 10 सुबुङा जिउ खहा जादों आरो सा 12 सुबुङा देहायारि जोखोम जानायजों जुजिनांदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेशनि गाहाय मन्त्रि योगी आदित्यनाथ बिथाङा बे दुखुनांथाव जाथायनि सायाव गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों आरो गाहाय मन्त्रि बिथाङा बे हरखाब लामा जाब्रबथायजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङै साफायाव 2 लाख राङै जिउ गोमानाय सुबुंफोरनि न'खरनो हरनायनि खोथा होबाय आरो देहायारि जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङैबो साफायाव 50,000 रां होनायनि खोथा होबाय होननानै सुलुंनि गेजेरजों मोनथिनाय जादों। खुंगा 53थि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया हाबाफारि बादियैनो दिनै जोबथि सानाव आगान होफैबाय। बेयो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि बरफुखुलि मुंख्लं फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंजादोंमोन। बेनो दिनै जोबथि सानाव आगान होफैबाय। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला बै हाबाफारियावनो देंखोमु सेनेथामनि बादायलायनाय हाबाफारियाव देरहासार जानो हानायनि फिथाइखौबो फोसावबाय। मोनथिनाय बादिब्ला सेथियाव नलबारि जिल्लानि थरायना हिमानि बर', नैथियाव क'क्राझार जिल्लानि जांगिला बसुमतारी आरो थामथियाव सनितपुर जिल्लानि प्रमद सरगियारिमोना देंखोमु सेनेथामनि देरहासार बान्थाखौ आवथायनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।